पिकानो जाहैबाय एन्थनी ना सेन्टनी आरो दिपाली आरो लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि बे गोदान मोनसे भिडिअआव बरनाय बावहरनाय थाबाय आसा खालामदों नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ स्किप खालामालाफानो जोबजासिम नायगोन होननानै ओरैबायसा हिट जानो थांगासिनो दं बे भिडिअआ नोंथांमोना रावबो आंनि बे भिडिअखौ स्किप खालामालासिनो लास्टसिम नायबानो जाबाय स' बिदिब्ला आं भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै टाइटेल आरो थाम्बनेलाव नायनानै नोंथांमोना पुरा मिथिखाबाय जानो हागौ सोरनि सायाव आं दिनै भिडिअ लाबोदों जोंफोरहा दिपालीनि एक्स हासबेन्ड ओरैबायसा दावराव खालामबाय थादों ससियेल मिडियायाव मा होनबावनो आरोना खालि गावनि एक्स वाइफ मा होनबावनो खोनासंनो बालायलांबाय आङो साननैसो सिगां इउटुब नायबाय थाबाथाय बिनि चेनेला आंनि इउटुब चेनेलाव नुजाफैदो ओमफ्राय आङो नायबाय ओरैबायसा तारमाने गाज्रि राव बाहायनाय दं मा बुंबावनो आरोना आरदी माने मा आरावनो रे डियावनो रेन्डी अफिसियेल माने अफिसियेल ना अफिस रेन्डी अफिस ओरैबायदि माने इना रेन्डी अफिसाव जेसेबांनो माने थांनानै मावनो हायो बिनि खोथासै बेसे फानो बेसे फाना बिनि आंथ' बिनि बुस्थुखौ जेबो बाया ओरैनो होबाबो बाया माने ओरैबायदि जों बायदि गोथार मानसि रावनिबो सिख्लानि रावनिबो बानि आं दा हिनजावफोरनि बुस्थुआ माबायदि मा बेफोरखौ जेबोखौनो मिथिला जेबोखौनो गोसोआव गैला हिनजावजों 6 बोसोर हाबा जादों अब्लाबो आङो जास्ट 8 मासल' उन्दुनो मोनदों 8 मास टटेलि 8 मासल' हिसाब खालामनानै आं ओरैबायदि खोनासंथाव जाया जोंफोरनिबोथ' गथ'फोरा नायगोन बिसोरबोथ' नुगोन होमबा बिसोर मा सोलोंगोन गावहाबोथ' फिसाला सासे दं स्कुलाव होनाय दा बियो बिनि बिफानि बिदि रावखौ खोनाबा माबोरै मोनगोन आरो बिनि स्कुलनि टिचारफोरा बेखौ मा होननानै बुंगोन मा ट्रिट होगोन बे गथ'खौहाय आं दा हिनजावफोरनि बुस्थुआ माबायदि मा बेफोरखौ जेबोखौनो मिथिला जेबोखौनो गोसोआव गैला हिनजावजों 6 बोसोर हाबा जादों अब्लाबो आङो जास्ट 8 मासल' उन्दुनो मोनदों 8 मास टटेलि 8 मासल' हिसाब खालामनानै आं ओरैबायदि मानसि आंनि फिसालाया आंनि राव आंनि बाथ्रा बुंनायखौ मिथिखायो माबायदि आरो आंनि फिसालाया आं जेरै खालायो ओरैबायदि जाखाजोबखायो माने ओरैबायसा गाज्रि राव बाहायदों आरो बियो मा होननानै बुङो नोंथांमोना गावनि खोमादोंनो खोनासंना ला भिडिअखौ स्टार्ट खालामैनि सिगाङावनो मा होननानै बुङो इयो खोनासंना ला गुड इभिनिं गाइस अस्सलामु आलैकुम आसालामवालेकुम होननानै बुंबावोसो बियो माने जोंनि बर' बिमानि उदैजों जोनोम जानानै बियो आसालामवालेकुम होननानै जाबावलायबावोसो बियो तारमाने मुस्लिमनोसो लाबावबाय माने टुपिसो गानबावबाय माने दुबाइयाव थांसिगोन फुट जाम्बानो नै बे जाम्बायानो केरेलायाव थाय थानानै दा दुबाइ मोनहैबावसै दुबाइयाव थांसिगोनखाय बर'फोरखौ माने स्वागत खालामलायो माने मुस्लिमफोरखौसो स्वागत खालामनाय आसालामवालेकुम होननानै खोनासंना ला नोंथांमोनानो आं बे स्क्रिनाव होना होदों गुड इभिनिं गाइस अस्सलामु आलैकुम ओमफ्राय इयो आदा एन्थनी माने खोनासंना थानो हायिनि बिसोरखौ बुजायदोंमोन आरोना बे आदा एन्थनीया ओमफ्राय सानैखौबो बुंदोंमोन दे आदा एन्थनीया सासेखौल' बुङाखै सानैखौबो मोजाङै बुजायदोंमोन नोंथांमोनानो खोनासंना ला मा होननानै बुजायदोंमोन आदा एन्थनीया बिथांमोना हाबा जाबाय गथ'खांबाय रुजु रुमु रायजो जालांनांसिगौमोन नङा होमबा दिनै बिथांमोनहा गावसोरनि गोरोबलायनो रोङैयाव बा गावसिनि अनलायलायनो रोङैयाव गावसिनि मिलायलायनो रोङैयाव बिथांमोना लामा ससेयाव गथ' सासे खांखांनानै डाइभर्स यानी फाथैलाय बिसिलायबाय रायजो राजानि गेजेराव रायजो राजाखौ लानानै नङा होमबा दिनै बिथांमोनहा फाथैलाय बिसिलायखांनायनि उनाव नोंथांमोनानो बुंदो कमेन्ट लिरदो फाथैलाय बिसिलायखांबाय बा बिसोरो हौवा हिनजाव नंला नङा होमबा दा बिथांमोननि गेजेराव माबायदि जानांगौ बा माबायदि थानांगौमोन हौवाया आलदा हिनजावा आलदा नङा होमबा फाथैलाय बिसिबाय नालाय गैला जोब्बाय नों बैनि लामा बैनि लामा नङा होमबा दा बिदि नंगौना नङा दा बिथांमोना ससियेल मिडियायाव फैनानै बैयो माबा दिनो बैयो दानो बेफोरबायदि एकदम ससियेल मिडियायाव नायजाया माने फेमिलिजों जयै थानानै
मबाइल नायोब्ला बोरैबा बिसिनि माबा भिडिअफ्रा खावब्ला फैयोब्ला माने फेमिलिनि गेजेराव नायनो हाया नोंलाय मानो हाबसनदों बिसिनि फेमिलि मेटाराव बा गेजेरावलाय होननानै बुङोब्ला ससियेल मिडियायाव बेफोरबायदिखौ लाबोनाङाब्रा नङा होमबा फेमिलि हिसाबै बा अबावबा मालाबा जमायै भिडिअखौ नायनो हायाबा मानो बुङा जानो बुंगोन दा बिसोरो आलदा आलदा जालायखाबायबा नङा होमबा आलदा आलदा जालायबाय गावलायलायबाय फाथैलाय बिसिलायबाय दिनै ससियेल मिडियायाव फैनानै बिसोरो आलदा आलदा जानानैबो एकदम ओरै अरलायगासिनो हा नोंसोर अरलायनो गोसो नाम्बार लालायलायना कल खालामनानै गोसो होसारना गाज्रि गाज्रि नांलायो ना मायो नांलाय हरबाय थाब्रा मा ससियेल मिडियायाव फैनानैलाय बेफोरबायदि खोनासंजायै रावफोरखौलाय बाहायफैनांगौ टपिकानो जाहैबाय एन्थनी ना सेन्टनी आरो दिपाली बिनानावनि बिसोर साथामनि टपिकखौ आङो नोंथांमोननो आङो गुवारै बेखेवना होनोसै नोंथांमोना नायलांबानो जाबाय दा आङो फार्स्ट टपिकआव बुंनोसै एन्थनी नार्जारिया दिपालीखौ मोजां मोनो खोमा सिं बिनिफ्राय आंखौ दिपालीनि फारसे लानानै बुहुत जावदो माने आंसो गाज्रिनो आंसो माने बुहुत गाज्रिनो बुहुत जाम्बानो माने अदभुत जाम्बानो माने भिडिअ बानायनाया माने आंसो माने भिउसनि थाखायनो भिउस इउटुबनि फैसा जानो थाखाय इउटुबनि फैसा जाग्रा नङा नैबे एन्थनी ना सेन्टनी नार्जारि इउटुब चेनेलखौ आङो बायनासो सोलियो बायनानै नों मा सानदों नोंनि इउटुब चेनेलखौबो फानोबा आं बायगोन आं मिथिबाय माने ओरैबायसा माने सोरबा सासेया मोजां बुजायनो थांबाबो माने गाज्रिसो बुजायनाय जायो आरो गाव जुदि इमान मोजां आखल मोनबा आङो बिनि वाइफनिथिंबो लोगो जायाखै गावनिथिंबो लोगो जायाखै इमान मोजां मोनबा गावा होमबा बै ट्रेनाव फैनाय समाव सासे हिनजाव ना सिख्ला आं बेखौ मिथिला जायखिजाया हिनजाव होननानैबो खोनादों सिख्ला होननानैबो खोनादों बेखौहाय बियो मा होननानै इमान फट'खेब भिडिअ खालामबोखो मानसिनि आखुखौ बेयावनो सिनायो बेसे मोजां ना गाज्रि मालाया जियानो बुङा मानो थेवबाबो बियो भिडिअ खालामनाङामोन आरोना बे सिख्लाखौहाय बिनि उनाव मा होनबावनो खालि एक्स वाइफ माने ओरैबायसा गाज्रि बुंदों नोंथांमोनानो खोनासंना ला माबा 6 मान्थ उन्दुनो माबा 8 मान्थल' उन्दुनो मोननाय बेदों बिनि उनाव आं थानो मोनाखै इफोरबायसा अनेकथा बाथ्रा बुंदों माने आं दा हिनजावफोरनि बुस्थुआ माबायदि मा बेफोरखौ जेबोखौनो मिथिला जेबोखौनो गोसोआव गैला हिनजावजों 6 बोसोर हाबा जादों अब्लाबो आङो जास्ट 8 मासल' उन्दुनो मोनदों 8 मास टटेलि 8 मासल' लाजिनायानो गैला थारमाने ओरैबायसा ससियेल मिडियायाव माने गाज्रि फोस्रावगासिनो आरो जोंफोरखौ बुंगोन मा जेबो कन्टेन्ट मोनासै नामा मालायनि कन्टेन्टखौ लानानै इदि बुंनो थाखाय होननानै आरे नोंसोरो सिगां स्टार्टिं खालामबा इफोरबायसाखौ जोंथ' बुंगोनानो ना जोंखौलाय मानि बुङा जोंफोरथ' बुंखागोनानो नोंसोर मोजां बुंबा जोंफोरबो मोजां बुंगोन नोंसोर गाज्रि बुंबा जोंफोरबो गाज्रि बुंगोन नङा होनबा दायो आदा एन्थनीयाबो फिन होफिनबाय रिप्लाइ होफिनबाय जिथुनिखि गावनि एक्स वाइफ दिपालीखौहाय गोसो थोदों होननानै बुंदोंमोन दा बिनि क्लेरिफिकेशनखौ होखांबाय आदा एन्थनीयाबो नोंथांमोना खोनासंना लादो आदा एन्थनीया मा फोरमायखो गावनि भिडिअनि गेजेरजों एन्थनी सेन्टनीया दिपालीखौ नांगौमोन खोमा बेखायनो गावनि हिनजावखौलायनो दिपालीनि एक्स हौवाया आंखौलायनो माने आंलायनो गावनि एक्स हिनजाव दिपालीखौ गोसो थोयोनो थात साला मूर्ख दिपाली माबा गावनि हिनजावखौलायनो आङो गोसो थोयोनो फाग्ला मानसि नोमफा गावनि हिनजावखौलायनो आङो मोजां मोनोलायनो हागथौ साला बेफोरबायदि मा होनो खाराब गेब्ले गेबथे हिनजावखौ कि आङो गोसथोगोन लागोन आंनि हिनजावखौ नाय बुरबक नै बिसिबां साफा नुबायना आंनि हिनजावा ओरैबायदि दाउदै बायदि साला नोंनि बे जिहं फाहं गेसाव गोफोन हिनजावखौ कि आं लागोन नालै आयदै लोगोफोर मा जागोन बेबायदिबालाय आङो बै भिडिअआवहाय बुंदों सानैबो एखे बेबा बेखौ बखियो बेबा बेखौ बखियो सानैबो ससियेल मिडियायाव दावराव खालामलायबाय थायो होननानैसो बुंदों आरो बे धोरोम ब्लगा मा बुंदोंमोन आदा एन्थनीखौहाय नोंथांमोना मोजाङै क्लियारलि खोनासंनानै लादो गोरोन्थिया सोरनि बे भिडिअखौ स्किप खालामालासिनो फुल्लि नोंथांमोना नायबानो मिथिगोन आरोना आङो बे भिडिअखौ लाबोनो सानदोंमोन खिन्थु
मा खालामबावनो अयथासार माने नायथावजायि बाथ्रा बुङो ओरैबायसा बेबो बेखौ जावो बेबो बेखौ जावो हिनजावाबो जावो हौवायाबो जावो हिनजावखौ ओरैबायसा जावलायबाय थायो थारमाने एक्चुअली बुंनो थाङोबा हिनजावा माने एसे स्टप जानायहाय जाबायमोन आरोना ओमफ्राय हौवायानो थारमाने स्टार्टिं खालामफिनबाय थायो आरोना माने बुंनो थाङोबा बेहा मोनसे ब्लगावबो माने बेलेग बुस्थु होनायानो गैया खालि माने गावनि एक्स वाइफ दिपाली गासैखौबो माने बेफोरबायसा होजोबनाय गोजा आरोना हयथ' बे भिडिअखौ नायनानै आदा धोरोमा जानो हागौ मा एन्थनिनि लोगो होननानैहा आंखौ बिदि दासान जायखिजाया नोङो गाज्रि राव बाहायबाय थानायखायसो लाबोनाय जाबाय बे भिडिअखौ नङाबा लाबोनाय जायामोन